नोंथाङा ChatGPT नि बागै माखासे खैबारबा खोनादों जानो हागौ नाथाय ChatGPT आ जुदि एसेबां आरोबाव डेभेलप जाबावोब्ला स्टुडेन्टफोरनि बा फरायसाफोरनि सायाव मा गोहोम गोग्लैनो हागौ आरो फिसा फिसा खामानि मावग्रा जेरै कम्पिउटारनि माखासे जेरै डाटा एन्ट्रि खालामग्रा माखासे दखानफोर दङ बेफोरबायदि फिसा फिसा दखानफोराव बा कम्पिउटारनि फिसा फिसा खामानि मावग्राफोरनि सायाव माबोरै गोहोम गोग्लैनो हागौ बियो साननो थाङोब्ला बेसेबांबा गिथावना मानो होनोब्ला फिसा फिसा खामानिफोरखौ ChatGPT आ ओरैबायदि फार्स्ट क्लास हिसाबाव खालामनानै होयो बा स्टुडेन्टफोरनि बिथिङावबो नायोब्ला स्टुडेन्टफोरनि जायखिजाया कुइसन एन्ड एन्सार बा एसे राइटिंआनो जा बेफोरखौ लानानै माखासे बेसेबांबा खम समनि गेजेरावनो माने एन्सारफोरखौ दानानै होयो दा बेनिखायनो बेसिक नलेज जि थायो थारमाने दिनै गथ' बा स्टुडेन्टफोरनि बिथिङावबो बेसेबांबा गिथावना बेफोरखौ साननो थाङोब्ला स्टुडेन्टफोरनि कुइसन एन्ड एन्सार होनोब्ला गुगोलावबो मोनो नाथाय गुगोला ओरैबायदि बेलेग माने गुबुन वेबसाइट्सफोरनिफ्राय दिखांनानैसो माने दिन्थियो आरो इउटिउबनिफ्राय भिडिअसफोर बा जायखिजाया वेबसाइटफोरनिफ्राय भिडिअसफोरखौ रिलेसन माने सोमोन्दो गोनां भिडिअसफोर बा टपिकखौ ब्लग पस्टफोर थायो बेफोरखौसो दिन्थियो नाथाय ChatGPT आ ओरैबायदि माने एडभान्स बियो माने जायखिजाया नोंथाङा जुदि माबा मोनसे कुइसन सोङोब्ला बियो निजिनो माने गावनो गाव लिरनानै दिन्थियो बेनो जाहैबाय माने मा ChatGPT आरो गुगोल मोननैनि गेजेराव बेनो माने बेसेबांबा गेदेर फारागथि दा बेफोरबायदि ChatGPT आ जुदि इयुनाव गाग्लोबोब्ला बेसेबांबा गिथावना थासारि फैनो हागौ जायखिजाया बे ChatGPT खौ मोजां फेसिलिटिनि थाखाय मानसिफोराथ' बाहायखागोनानो मानो होनोब्ला मानसिया जेसेबांनो इजि जायो एसेबांनो माने मानसिफोराबो साबसिन हामसिन मोनो बेनिखायनो ChatGPT आ जेब्ला माने मोजाङै फुलि डेभेलप जागोन अब्ला माने मानसिफोरा बेसेबांबा गुबुन रोखोमनि खामानिनि थाखाय माने इखो नाजावनानै लागोन दा इयुनाव नुनो मोनसिगोन सोरबायदि मानसिया माबायदि मानसिया बेफोरखौ बाहायो आरो माबायदि जेनेबा मानसियाथ' गासिबो बाहायखागोन थेवबो माने माबायदि केटेगरिनि मानसिफोरा बेफोरखौ बाहायगोन आरो माबायदि केटेगरिनि मानसिफोरा बेफोरखौ बाहायनाय नङा बा माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय बेफोरो इयुनाव स्कुल कलेजेसफोराव बेनबो जानो हागौ बेखौ इयुननि सम फैबासो नुसिगोन दा बेफोरबायदि AI एबा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ जुदि सुबुं माहारिखौ मोनसे समाव ओरैबायदि गाग्लोबोब्ला बा गादबनानै लायोब्ला जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव माबायदि थासारि फैनो हागौ नोंथाङा कमेन्ट खालामनो दाबाव आरो आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि